बोराइ बाथौआ सोर बिनि फिनखौ नोंनि मेगनानो फिनगोन नोंनि मेगनानो फिनगोन फोथायोलाय फोथायनाय आरो खामानि मावनायनि गेजेरजों आफा इसोर बोराइ बाथौआ अननाय आरो बोर सारस्रिनायखौ हरो आरो गोबां दङ इसोरनि मोजां बोसोन दङ आं बेखौ बेयावनो आं बेनिखायनो बाथौ धर्मआव बे स्पिरिचुवेल नलेज बा गियानखौ होनाय सिगां जे सिजुआरिया जाबाय आध्यात्मिकताफोरा जाबाय सिनि खोथा सि आरो सिजुमानि आत्मा बा परमात्मा सि आरो सिजुमाजों सोमोन्दो बेनि सोमोन्दै बिजिरनाय सिनि सिनायथि आं दहाय बुंबाय सिनि सिया मारै सिया माजों दाजादों आरो बिनि गुना मा गतिके सिनि सिनायथि आरो सिजुमानि सैथो सिनायथि नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौनि बेनि सैथोआ माबादि बहा बहा बेरखांदों बेखौ बिजिरनांगोन आरो सोरजि सोरखिनि गियान सोरजि सोरखि सृष्टिर चक्र रहस्य আমি জানিব লাগিব आरो सि आरो सिजुमानि सोमोन्दोनि गुमुर बिफा बिमा बिफा आरो फिसालाजों मा सोमोन्दो दङ बिमाया गावनि फिसाखौ बे गथ'नि गावनि फिसा बा फिसालानि फिसाजोनि जानाय लोंनाय गाननाय जोमनाय बिनि साननाय हनाय गासिबो बिमाया जेरै गावनि मोखांखौ आयना नुब्ला आयनाखौ नायब्ला जेरै गावनि महरखौ नुनो मोनो थिग बेबायदिनो सासे बिमा बा सासे बिफाया गावनि फिसा बा फिसालानि माबाखौ गासिबो हमदानो हायो थिग बेबायदि जोंनि बे सिया बे आत्मा बे सिजुमाजों सम्पर्क सोमोन्दो थाबाय थाबा बै आफा बोराइ बाथौआबो इसोराबो जोंखौ सिनाय मोनो जोंनि साननाय हनाय मावनाय दांनाय एभ्रिथिं बे मा खालामो कन्ट्रलिं खालामबाय थायो दा बिनि सोमोन्दै बिनि सि आरो सिजुमानि सोमोन्दै बिनि गुमुर रहस्य बेखौ मिथिथारनांगोन आरो बिनि महर मा जायो बिनि महरा मारै महर लायो आरो बिनि गोनांथि प्रयजनता आरो बिनि सोमोनांथाव सोरजिनि सुबुं एबा मानसि आरो दाथाय जेनाखि पदार्थ बे माजों बे पदार्थजों सोमोन्दो दङ बेफोर बाथ्राखौ एसे रोखा मिथिथारनांगोन जे गावनि सोलेर आरो सोलेरजों सोमोन्दो गोनां सि सोलेरनि सानखांथाया माबायदि बेफोरबायदि आयदा गियानखौ राफोद खालामनानै लानो हाब्लानो बे सिजुआरि आध्यात्मिकता बा स्पिरिचुवेल नलेजखौ मोननो हायो दानि बर'फ्रा जाम्बा जाम्बि नङा सोरबा জাতান্তর सोरबा ধর্মান্তর কোনোবা কিবা হৈছে হোক আমি ক'বলৈ নাযাওঁ আমি সমালোচনা কৰিবলৈ নাযাওঁ কিন্তু কথা হৈছে জাতিগত আৰু পৃথিৱীৰ বাস্তৱ সত্য ধৰ্মৰ প্ৰথম আদিমতম যে সভ্যতাৰ প্ৰতিষ্ঠাপক উত্তৰ পূব ভাৰতৰ প্ৰাচীন সভ্যতাৰ প্ৰতিষ্ঠাপক হ'ল বড়োসকল মংগোলীয় গোটৰ বড়ো খুৰা আছে सा सानजा भारतनि गुदि गिबि सोदोमस्रि सोरजिनाय सोरजिगिरिया जाबाय बर'फोर बे गासिबो खोथाफोर फैजोबो बेनिखायनो सिजुआरिनि गेजेरजोंनो सुबुंनि जोंनि बे साननायफ्रा सि आरो सिजुमानि गुबै दिगखौ थि थिरांथा खालामनायनि गोहो आरो मावफुंनायनि गोहोआ हाबसोना थायो हायो आमी नुवा कोनो काम नाय जोंनि बे सिजुआरि गेजेरजोंनो जों सुबुंनि जिनिखि साननायफ्रा सि आत्मा आरो परमात्मानि गुबै दिगखौ थि थिरांथा खालामनायनि गोहो पावार आरो मावफुंनायनि जिनिखि गोहो बे जोंनि मोदोम सोलेर हाबना थायो बे ब्लेस अफ गड इसोरनि बोराइ बाथौनि बे बोर सारस्रिनाय गतिके फोथायनाय आं जे इसोरनि फेलाबसे बेसेन गोनां सि आत्मा दङ जों गिबि बेखौ फोथायनांगोन बिश्वास नों फोथायब्ला गासिबो नों मावनो हायै खामानिखौ मावफुंनो हागोन नोंनि बिबेक बुद्धि गियान गासिबो मा खालामनो हागोन नोङो बेखौ फोर्स खालामनो हायोबा नोङो देरहाथारगोन बेनिखायनो मानसिया सास्रायनाय माने संस्कार बेफोर गासै जाना फैयो बेनिखायनो बे आध्यात्मिक गियाननि जिनिखि गोहो बेखौ मावफुंनायनि थाखाय बे खामानियानो जाबाय एकमात्र धोरोमनि माबायाव बिथिं धोरोमनि लामाजों थांथारनांगोन खिन्थु डिजिटेल मुगायाव बा गोनोखोआरि मुगायाव मोनसे सुइस थुना होब्लानो गुटे वर्ल्डखौ धंस खालामनो हागोन दायो बे पलुसन जे प्रदूषण जे गुबुंले महर लादों बेखौ सोर होबथागोन दायो सा सानजारि
প্ৰাইছৰ সভ্যত আধ্যাত্মিক জ্ঞানৰ ভাণ্ডাৰ প্ৰাইছৰ দেশসমূহৰ মানুহেই ব্যক্তিসকলে এই পৃথিৱীৰ মাটি বায়ু পানী আকাশ সূৰ্য the 5 great divine elements of God खेथि पटेस मुरबुं एबा आद्रां आइलां खैलां सानदुदास खुमब्रि बे साबा मोदायखौ हमथाना लाखिनो हानाय गोहोआ बर'फोरनिफ्राय सानजा हादोरनि बे हादोरसानि अख्रां बारखौ सिबिग्रा बे मुलुगनि पलुसनखौ होबथाना लाखिनो हानाय गोहोआ बाथौ धोरोमनि गेजेरजोंसो बे होबथानो हागोन जेराव सोनाबारिफ्रा अत्यधिक प्रযুক্তিবিদ্যা এটা সুইচ দিলে ধ্বংস কৰিব পৰা শক্তিক সানজানি আধ্যাত্মিক জ্ঞানী ভাণ্ডাৰ হাদতনি मानसिफ्रा बेखौ होबथाना लाखिगोन माने शान्ति विश्व शान्ति बेखौ जों लाखिनो हागोन बर'फ्रासो इयुनाव आदि नहय आफ्टार 1000 years बा 500 years नि उनाव हाहैगोन दा बेनिखायनो आध्यात्मिक बा धोरोमनि गेजेरजों धोरोम बिखौसो बुंदों সকলো लोगोते गोरोबनो हानाय बयजोंबो गोरोबनो हानाय जों गावखौनो मा गोरोबनो हादों माजों दैजों बारजों सानजों अख्रांजों मिथिंगाजों एम्फौ एनला दंफां एभ्रिथिं सब बुस्थु আমি তেনেকৈ गोरोबनानै थानो हागोन ধাৰণ কৰিব পৰা শক্তি যাৰ আছে সেই শক্তি ধৰ্ম সেইটোকে ধৰ্ম বুলি কোৱা হয় जों रावखौबो नेवसियाखै আমি অমুক ধৰ্ম সেই অমুক ধৰ্মে কাকো আমি তেনেকৈ বাছ বিচাৰ কৰিব যোৱা নাই বড়সকলে গতিকে बेनिखायनो आं बेखौनो आसा खालामदों आं बारा गोलाव खालामनांला जासिगोन आं फोजोबनोसै आं जोबनायाव दिनै बे एसेबां गिदिर मोनसे आफा इसोर बोराइ बाथौनि जेब्ला जेनाखि बोसोन बुंनांगौ जाना फैयो जे मोगथां संसाराव मानसिनि गेजेराव आरो बिलात लाथा बा बिश्व ब्रह्माण्ड लोगोसे हारिमुनि गिबि बिथा जारिमिन आरो थुनलाइ बिनि अनगायैबो बे बिलात लाथा एबा फोरगोन बा बिश्व जगत बा ब्रह्माण्डनि परमात्मा बा लर्ड अफ द सुप्रिम सोल धोरोमनि तुनिकि दर्शन आसार आरो बर' हारिनि सिनस्रि बिनिखाय बाथौ अरायबो बिखा फोरदोनानै आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव खर' गंग्लायनानै सिबियो खुलुमनाय अनसायनाय गासै गियानखौ बेनिफ्राय मोननो हादों बेनिखायनो हमथाना लाखिदों मुलुगनि बयनिख्रुइ गिबिसिन आरो गुदि नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौआ जेब्ला बेनि सोदोबजों बिलात लाथाखौ सोरजियो बै समनिफ्रायनो बे मोजोम ब्रै जिबनि थब्लग्रा बिब्रायग्रा हान्थिग्रा रज'ग्रा गासैनिबो हादोरसानि अख्रां बारजों दाजानानै बे जाम्बा जाम्बि लेखा रोङि बर'फ्रा सैथो मुगानि समनिफ्रायनो सैथो त्रेता दापर कल्कि नै दिनैसिम गोनोखोआरि मुगासिम बै जाम्बा जाम्बि लेखा रोङि मानसिफोरनि सायाव सेलेक्टेड सोल सायख'जानाय सि आत्माखौ बै नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौआ बर' बाथौ धोरोमखौ ब्लेसिं खालामदों बोर सारस्रिहरदों नोंसोरो फिसाफोर मुलुगाव बयनिख्रुइ गिबिसिन आरो गुदि आरो सैथो धोरोमखौ नोंसोरो फोसावला बेनिखायनो बाथौआ जादों मोनसे धोरोम आरो दर्शन बे धोरोम दर्शननि गुबै थार बाथ्राया नट अनलि बर'फोर नङा मुलुगनि इउनिभार्सेल जि ट्रुथ बे बाथ्राखौ दिनै सानथौआरि साइन्स बा फिलसफि जेसेबां दङ गासै सुबुंफोरा मा खालामदों गनायना लादों जे बाथौ धोरोमनि दर्शननि गुबै थार बाथ्राया जादों बे द ग्रेट डिभाइन एलिमेन्ट्स अफ गड द 5 ग्रेट डिभाइन एलिमेन्ट्स अफ गड बाध्य जादों जे ईश्वरनि सोमोनांथाव आरो गोमोथाव सोरजि बे हा देशानि अख्रां बार जाय मोनबानि गिबि प्रथम सोरजि दुलाराय बुहुम संसारा गोरोबनानै दङ
not only Bodo मानसि नङा ककेशिय निग्रु मंगोलिय जिमान हारिनि मानसि थाया मानो मोजोमब्रै जिब गासैनिबो जि फिलसफी बा सानस्रि बे थाथौ गोथौ बाथ्राफ्रा बे आनान गसाइ बोराइ बाथौ विश्व संसारनि सोरजिगिरिया जादों बे आनान गसाइ अबंलावरि बोराइ बाथौ बेखिनि माखासे गोथौ बाथ्राखौ बै समनि सैथो मुगानिफ्राय बर'फोरनि इसोरजों थोंजों सायख'जानाय सेलेक्टेड सोल आत्मा बिनि गेजेराव बे 18 जन गुरुफोरनिफ्रायनो मा खालामदों बेखौ फोसावगासिनो दङमोन बे मुलुग संसाराव जेरावनाखि बा थाथौ गोथौ थाथौनि बाथ्रा बा सोरजिनि नेरसोन जेराव थोंजोङै सिजौ जायनि ओंथिया बयनिख्रुइबो देरसिन जौसिन जिउमा अदेबानि आनान गसाइ बोराइ बाथौ बेनिखायनो जानो हागौ बर'फ्रा बाथौ धोरोमनि आसार खान्थिनि गेजेरजों सिजौ गुदियाव खुलुमबोला दुलाराय सोरजिनि गेजेरजों बै नुवाथारि अबं गसाइ बोराइ बाथौखौनो खुलुमहरनाय जायो सोरबा मिथिस्लाबै जुदि खुलुमदों सोरजिनि गेजेरजों फुजिनायानो आनान गसाइ बोराइ बाथौनि थार फुजिनाय सोर सोरजिदों बै नुवाथारि गसाइयासो सोरजिदों बेनिखायनो धोरोमा मा खालामदों जे धोरोमा बे बाथौ धोरोमा गावखौ निस्थारै दाफुंनाय गावनि न'खरनि गोजोन थासारि दानाय आरो समाजखौ गोजोनै गायसननाय बेनो धोरोमनि गेजेरजों गावखौ गोथारै दाफुंनाय एबा निष्ठाबान खालामनाय बेसो आरो न'खरनि गोजोन थासारि दाफुंनाय आरो समाजखौ गोजोनै गायसननाय बर'फोरनि बाथौ धोरोमनि बे थांखिनि गेजेरजों धोरोमा मा खालामदों विश्व शान्ति बिलात लाथा विश्व संसाराव बा मुलुगाव गोजोनखौ थांखिनानै बै सोरजिनाय समनि मुगानिफ्रायनो बर'फ्रा अरायबो इसोरनि बोराइ बाथौनि खाथियाव गोजोनखौ हास्थायनानै सिबिबोदों मुलुगनि मोजांनि थाखाय अरायबो हास्थायनानै फैदों नट दिनैल' नङा दिनैनि बे कार्यक्रम बे दिनै हाबाफारिनि गेजेरजों नङा गोदोनिफ्राय खालामबोदों बेखौ गोसो लाखि आथिखाल मुगायाव दासान्दि बाथौ धोरोमनि गोहोमथिखौ नायनानै सुबुंनि गेजेराव बाथौ धोरोमनि ओंथि बिनि फिलसफी दर्शन आरो बिगियानजों मा बानबुंथि दङ बेखौ बेखेवथि होनायनि सिगांनो बर'फ्रा धोरोमनि गेजेरजों 18 गुरुफ्रा फोरोंलांदों फारि खिन्थु बेखौ थट गैया जोंनि बर'फ्रा नाथाय दायो सिखांबोदों गोसोखांदों रिफिनदों गसाइया गोसोखांहोदों बाथौ धोरोमनि ओंथि दर्शन आरो बिगियानजों जि बानबुंथि बा जुक्ति दङ बिनि फारसे साफ्रोमबो रोखा जानाया साबसिन धोरोम होनब्ला जों मा मोनसे बेखौ सिगां बुजिनांगोन दिनै बिश्व जेसेबां धोरोम दङ बे धोरोमखौ जों सावरायनो थाङा खिन्थु जों बर' हिसाबै जोंनि जे गुदि धोरोमखौ फोथायाब्ला हारिमुवा गोमायो आरो हारिमुवा गोमायोब्ला गावनि सिनायथिया गोमायो गुदि धोरोमखौ फोथायो जाय फोथाया बिनि हारिमुवा गोमालांगोन आरो गावनि सिनायथियाबो गोमालांगोन ओंखायनो धोरोम होनब्ला जायजों आत्मानि सिनि दावगानाय आरो गोजोन सुखनि थाखाय धारन खालामनाय एबा गावखौ गाज्रिनिफ्राय हमथाना लाखिनाय अदेबानि मुवा एबा सुबुं थाथायनि बा मनुष्यत्वनि गुबै महर आखुथाय एबा थाथायखौ बा अस्तित्वखौ फोरमायो धोरोमा सुबुं थाथायखौ गेवलांसार होनानै
गासै मुलुगनि मोजां हास्थायनाय आरो सुबुं जिउनि जोबथा गोजोनखौ मोननाय बेबायदिहैसो बर'फ्रा बाथौ धोरोमखौ सिबिबोदों बयनिबो गोजोन थाखै बयनिबो खौसेन थाखै बे गोदोनि सैथो मुगानिफ्राय बेखौ बर'फ्रा खालामबोदों बाथौ धोरोमनि गेजेरजों धोरोम माने जिउ खुंथाय वे अफ लाइफ जिउ खुंथाय गुबैनो बे जिउ खुंथाय जों फुंनिफ्राय सान हाबनायसिम जोनोमनिफ्राय थैजासिम जोंनि हाबाफारि माखासे खान्थिफ्रा वे अफ लाइफ जिउ खुंथायफ्रा जों बहायनो गासै जिउनि आफा इसोर बोराइ बाथौनि जि गियान बेफोरखौ जों मा खालामो थैजासिम इसोरनि थिननाय बायदि खामानिखौ फारि फारि मावलाङो जेराव धोरोमानो मानसिनि बिमा बिफा महरै बेखौ जोंखौ दैदेनलाङो धोरोमानो जिउनि बिसुखि धोरोमानो उद्रायगिरि धोरोमानो उदां धोरोमनि अनगा मानसिहा बे मिथा आरो रुंसायाव रावबो गैलिया धोरोम होनब्ला बेखौसो फोरमायदों जों बयनिख्रुइ इसोरनि साबसिन जौसिन बेसेन गोनां फेलेबसे सि एबा आत्मा मोननाय मान गोनां सि आत्मायानो सियानो बुंदों खुगादों ओंखारदों बे सिनिफ्राय ओंखारदों सियासो बुंदों सिया बुंदों सुबुं सिया बुंदोंखाय सुबुं मान सन्मान गोनां बे सिया बेनिखायनो जों इसोरनि बयनिख्रुइ साबसिन सोरजि जोंनि अनगायै थानाय माखासे मोजोमब्रै प्राणी सारिमुथि प्राणी সকলোবিলাকে बाथौ मोनबा गोहोजों दाजानाय बे बाथौ आरो बेयाव थानाय फेलेबसे सि आत्मानि मा सिया फेलेबसे बेसेन गोनां सि आत्मा जोंखौ इसोरा सायख'नानै होदों सोरखौ जाम्बा जाम्बि लेखा रोङि बर'फोरखौ बे सैथो मुगानिफ्राय देन टिल नाउ गोनोखोआरि मुगायाव आरो बे डिजिटेल मुगायाव मा जादों धर्म होनबा बेखौसो बुंगोन धर्म जे प्रकृत बास्तव सत्य जे प्रकृति লগত সকলো সম্বন্ধ আছে जोंनि सि सोलेर आत्मा परमात्मा मिथिंगा बे बिराद तथा बे 5 एलिमेंट्स ऑफ गॉड डिवाइन 5 ऑफ गॉड बे गासिबो माने धर्म हितुहे धर्म गतिके जों रावखौ मा खालामा जों रावखौबो नेवसिया गाखौ जों रावखौबो उन्दै गेदेर धर्म हारि सायख'आ जों बयजोंबो गोरोबना थायो जेरावनाखि गोरोबनो हानाय गाज्रिनिफ्राय मोजां खोमसिनिफ्राय सोराङा अगेननिफ्राय मोजाङा असैथोनिफ्राय सैथो फैनाय बेखौसो जों थांखि लानाय होसोयो बाथौ धोरोमनि मानसिफ्रा बे धोरोमनि नीति बोसोन सोमोनांथाव बाथ्रा बेनो जे इसोरनि थिननाय बायदि गासै जादों नों आं थिननाय जों आं खालामनाय बायदि नङा बे गासैबो इसोरनि थिननाय बायदिसो खामानिफ्रा जालांदों मानसिखौ गियानजों मानसिखौ आफा इसोर बोराइ बाथौआ गियाननि दोनदालजों गोरायै खाथाबनानै सुरक्षित बा बासायनाय खालामनाय बे सोरबा सासे दङ सासेल' इसोर बर'फ्रा बुङो इसोरा सासेल' बयबो बुङो नाथाय बर'फ्रा सिगां बुंदों जे इसोरा सासेल' मानो होनब्ला सि दंफांनि गुदियाव हा सिङाव थानाय रोदाखौ नुयै बायदि इसोरखौबो नुवा सिजौ हानि सायाव थानाय थरसेल' सिजौआ सासे इसोर आरो बे इसोरा सिजौफां गुदियाव सिरिबा हा बेसेन अख्रां बारजों इसोरा दाजानाय नङा सिरिनि सायाव थानाय सु जरा जरा हौवा आरो हिन्जाव पुरुष आरो प्रकृति इसोरा हौवाबो नङा हिन्जावबो नङा बेबादि दर्शनजों फिलसफिजों जों संसाराव मा खालामदों जे सासे इसोरखौ सैथो मुगानिफ्रायनो बर'फ्रा उत्तम पन्था बयनिख्रुइ साबसिन राहा लामाजों खान्थिजों इसोरखौ सिबिबोदों दा बेफोर बाथ्राफोरखौ बेखौ रिसार्च खालामनो थांब्ला बेखौ गासिबो मोनदांनो हायो आं बारा गोबाव खालामा गुबुन आलासि दङ होनना बुंलांगोन आं ओरैबायदि सर्ट गुसुयै बुंलांदों मात्र बेल'सो जे
जों मोगथाङाव संसार जायोब्ला जों सानफ्रोमबो थारैनो बे आं होननाय सोदोबा आं बेखौ मावदों आं बेखौ जादों बे बिल्डिंआ आंनि बे गारिया आंनि बे न'खरा आंनि बे आंनि बाय बाहागि बे आंनि फिसा बे फिसौ बायदिसिना खोथा सानफ्रोमबो मा खालामो बे आं होननाय बे सोदोबा आंनि आगोलाव ओंआनो इसोर जेराव रिं क्लिं फोदसे बे ओंआ आं जायनि फेलेबसे बेसेन गोनां सिया नुवाथारि आफासो बोराइ बाथौनि मोननाय बे सिजों बे सियानो आं बे सोदोबा जोंनि मोदोम सोलेर एबा देहानिफ्राय गुबुन मोनसे जिउनां माने चैतन्य सि आत्माखौसो फोरमायो देहा बा मोदोम जिउ लोगो नांनासो सि सोलेर बा जिबात्मा एबा मानसि महर मोनदों दा जोंनि देहाया जेरै हा दै सान अख्रां बारजों दाजादों बेनि गासैबो एक्टिभिटिसफ्राव फांसनफ्रा खामानिफ्रा मोगथाङाव नुनायजों नुवाथारि आफा इसोरखौ जों नुनो मोना नुयोना इसोरखौ नुनो मोना बेखौ बे निराकार हमना ला आंनि आखायाव बिराद बेक्टेरिया जार्म बायदिसिना दङ बेखौ जों बेनिखायनो जों आखाइ सुनानै बायदिसिना जाग्रा मुवाखौ जायो खिन्थु माइक्रस्कपआव बेखौ जुदि बे नायोब्ला जिउसा माखासे बेक्टेरिया जोंनि आखायाव दङ माइक्रस्कपजों नायोब्लासो बेखौ नुगोन ओरैबायदि जिउसा फिसा फिसा दङ थिग बेबायदिनो नुवाथारि आनन्द गसाइ बोराइ बाथौनि इसोरखौ नुवाखै नाथाय बिनि गोहोमा बिनि मावगुमाफ्रा बिनि हा दै सान अख्रां बारनि गेजेरजों महरते प्रति महरते मा दं बियो प्रकाश खालामबाय थायो बिनि गोहोखौ थिग बेबायदिनो जोंनि सोलेरावबो बे हा दै सान अख्रां बारनि जिनिखि बिनि एक्टिभिटिस बा फांसन खामानिफ्रा जोंनि हानि गेजेरजों जोंनि सोलेराव मारै मावदों जोंनि बे बेगें मोदोम आसुगुर बिगुर आरो रोदा जेरावनाखि बिगियानाबो बेखौ मा खालामदों बेखौ नायबिजिरदों होमबा बाथौ धोरोमनि गेजेरजों बिगियाना बय हाबना फैदों जे फेलेबसे नुयै महर थानाय बे आत्माया बे सिया आरो बिनि हानि जिनि फांसन एक्टिभिटिस बे बेगें मोदोम आसुगुर बिगुर बे मारै सृष्टि जाखो आसरित रहस्य जे इसोरनि गासै मावग्राफ्रा जोंनि सोलेराव माबायदि मावबाय थादों बारनिफ्राय जोंखौ मा खालामदों हमथानाय सालायनाय बिरखांनाय थांनाय आरो बांलांनाय बेफोर गासै खामानिजों फांसना जोंनि सोलेराव जाबाय थादों दैनिफ्राय खि हासुदै जोलै बिस गगा आरो थैनि खामानिखौ मावगासिनो दं साननिफ्राय जोंनि मिनिनाय उन्दुनाय उखैनाय गोरोन्थि आरो बानायफ्रा बे साननि जिनिखि बिदुं आरो बेनिफ्राय बे सोरांनि गेजेरजों बे एक्टिभिटिस बे फांसनखौ जोंनि सोलेराव बे थानसालियाव खामानिखौ मावगासिनो दङ अख्रांनिफ्राय मा खालामो जोंनि बेयाव एक्टिभ जाबाय थादों जिउनि मावनाय रागा लुबैनाय माया लाजिनाय आरो हास्थायनाय बेफोर गासैबो फांसन जाबाय थादों बे थानसालिखौ दैदेनदों दा सोर बे थानसालि गोथार जोंनि सोलेरनि थानसालिखौ दैदेनगोन सोर दैदेनगोन दायो बेयो नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौ साफ्रोमबो मानसिया गोथार सुखु आरो गोजोन फिल खालामनाय मोन्दांथि बेनिखायनो बाथौआव बुंदों आत्मगियान आरो आत्म संजमनि गेजेरजों गसाइखौ मोनदांनोसो हायो इसोरखौ नुवा बे गसाइखौ नुनो मोना गावनि आंनि लोगोआवनो साफ्रोमबोनि मोदोमावनो इसोरा दंखायो बाथौआ बेखौसो फोरोंदों बाथौआ दिनै जोंनि बे आत्माया जोंनि गुन गोथारथि सुखु आरो गोजोन जेराव पिउरिटि प्रस्पेरिटि आरो पिस दङ जेला जोङो उन्दै समाव सासे गथ' गोरलैखौ बिबार होनना मानो बुङो जोंनि आध्यात्मिक स्पिरिचुवेल नलेजआ मा खालामदों बेयाव फैखायो बे आत्मानिफ्राय जोंखौ मा मोनसे खालामो जोंनो मा होयो मोनसे मोजां बे गोथारथि सुखु आरो गोजोन थायोब्ला जेरावनाखि जोंनि मोदोम सोलेरनिफ्राय बे गोसोनिफ्राय सोलोनिफ्राय आरो साबस्रानाय अहंजोंनो आत्मा सृष्टि जायोब्ला जोंनि मोनसे इच्छा शक्ति मोनसे उइल पावार सोमजिखाङो जोंनि मानसिनि सोलेर सिङाव बे आत्मायाव गियान सोमजिखाङो सोलो बुद्धि बे जाखांफैयो आरो गोसो जाखांफैयो आनिफ्राय सानखांनाय बेयो बिबेक बे फैयो आरो ओमफ्राय इसोरारि गुन दैब गुन बे जाखांफैयो जोंनि सोलेराव बेखौसो बाथौआ फोरोंदों जों थानसालि बे मानसिनि देहा सोलेरा मोनसे थानसालि बेफोर गुनफ्रा फैखायो बे बाथौ धर्म बेफोर थानायखाय
दिनै वर्ल्डनि गेजेराव बुहुमनि गेजेराव बयनिख्रुइ गिबि आरो गुदि आरो सैथो थार बास्तब मोगथां धोरोम जेरावनोखि बिगियान फिलसफि आरो आसार खान्थि आरो धोरोमनि जुक्ति दङ थ' जोंनि फिजिकेल बडि जोंनि बे फिजिकेल बडि ए मेन्टेल बडि प्राणमय बडि बेफोर गासैबो मा इसोरनि थिननाय बायदि खामानियाव मुखुब जानो थाखाय कर्म बन्धनाव जोंखौ मा खालामदों खामानियाव बायध' थाथारनो गोनां जादों जायनि थाखाय जोंहा मा जायो बे कर्म बन्धननिफ्राय जों बारग'नो थाखाय मोनसे स्पिरिचुवेल आध्यात्मिक बेबो अभौतिक मोनसे दङ मा मोनसे बिगियान मोनसे सेल दङ जोंनि सोलेराव आरो मोनसे दङ बेयो आनन्द ह्रिं ह्रिं फुटसि होमबा आनान गसाइ बोराइ बाथौनि बे मोनबा गिबि गोग्गोम आरो सोमोनां बे सोरजिनिफ्रायनो गासै जोंनि सोलेरावबो मा खालामदों बार सोरजि धातु बेयाव फैदों मोदाय धातु फैदों बार सोलेर धातु फैदों बाथौ सानस्रो गासै सोमजिखांदों बेनिखायनो बाथौखौ मोनसे मा बुङो जोङो गासैखौ मानो मोनसे बिलात लाथाजों सोरजिजों सोमोन्दो गोनां मोनसे इउनिभार्सेल फिलसफि बेस्ड अन 5 ग्रेट नेचारेल एलिमेन्ट्स अफ गड होननानै बै समनिफ्राय बोराइफोर फोथायदों धातु बाथ्रायाव मोनसे सैथो दङ गोथौ बाथ्रायाव गोथौ फिलसफि बाथ्रायाव मा थायो सैथो थायो आरो बे धातु गियानाव सैथो थायो आरो सैथो गियानाव मा थायो नलेज अफ डिभाइन ट्रुथ थायो बेफोर बाथ्राखौ बर'फ्रा बाथौ दंखायोखायनो गोदोनिफ्राय मा खालामदों बोराइ बाथौनि बे गियान मोननाय सिगांग्रोनो जों सिजौआरि गियाननि सोमोन्दै जों मिथिथारनांगोन स्पिरिचुवेल नलेजखौ जों ओरै मोना आफा इसोर बोराइ बाथौआ गासै बिलात लाथाव मोजोमरि जिबखौ सृष्टि खालामदों आरो जों जाबाय बयनिख्रुइ जौसिन जिब नाथाय बेनि गेजेराव मा दं एक्टिभ आरो इनएक्टिभबो थायो बेनो जाबाय जे गोजोनखौ बयबो लुबैयो सिजौआरि बा आध्यात्मिक माखौ बुङो होनब्ला बे सिनि आंगो धोरोमानो जाबाय मा होनो गोजोन बेनि थांखिया गोजोन मात्र ओंखायनो समाज मोनसे गासै बिथिङाव सुख गोजोन नायदो दिनै बिलात लाथायाव जेसेबां मानसि करोड़ मानसि बेसेबां दङ खिन्थु बे सुख गोजोन आबुं बे ओंखायनो समाज मोनसेया गासै बिथिङाव सुख गोजोन आबुं अनसायनाय गोथार सानखांनाय